गासैनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। नोंथांमोना नायगासिनो दं Bodoland Times Update YouTube channel. Welcome to my YouTube channel, all my dear friends. And let's start. 10 बाजि जानाय लोगो लोगो दिनै मेट्रिक परिखानि रिजाल्टखौ फोसावबाय। दायो बे भिडिअआव मेट्रिक परिखानि रिजाल्टनि टप 10 लिस्टआव आसामनि सोर सोर फरायसुलिफोरा जायगा आवग्रिनो हादों बेनि लिस्टखौ फोरमायथिनो सानदों। बेयो गुबैयै फेक नङा, अफिसियेल लिस्टआनो। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। सेथि नम्बराव दङ लखिमपुरनि सासे फरायसा। फरायसानि मुङा रक्तातपाल साइकिया। गासैबो आयदानि टटेल मार्कआ जायो 600। 600नि गेजेराव बियो गासै नाम्बार मोनदों 597, मात्र 3 नाम्बार खम। 600आव 600 मोनो। बेनो आसामनिफ्राय हाइजेस्ट नाम्बार मोनदों। पार्सेन्टेज दिहुनोब्ला 99.5%। रक्तातपाल साइकिया नर्थ लखिमपुरनि सेन्ट मेरिज हाई स्कुलनि फरायसामोन आरो नैथि जायगाखौ आवग्रिनो हादोंमोन नलबारिनि बुयासि मेड्डी। बियो गासै नाम्बार मोनदोंमोन 596। रक्तातपालनि 1 नाम्बार खम। बिनि पार्सेन्टेजआ 99.3%। थामथि जायगा आवग्रिनो हादों गासै 3। बेनिनो मृदु पवन कलिता सासे, लाबिब मुजिब आरो पार्था प्रतिम दास। बिसोर साथामबो गासै 595 नाम्बार मोनदोंमोन। ब्रैथि मासियाव गासै 4 जायगा आवग्रिनो हादोंमोन। बिसोरनि मुंखौ फारियै बुंलांनि। सपना राज कलिता, स्नेहा साइकिया, सामाद्रित्य शर्मा, आनिसा बरा। बिसोर गासै नाम्बार मोनदोंमोन 594। बाथि मासियाव गासै 4 जायगा आवग्रिनो हादोंमोन। बिसोरनि मुंफोरा जाबाय जुबिर हुसैन, प्रानजित बरदलै, सनस अनजुम, यास्मिन एक्विट एबट दत्त। दथियाव 2 जायगा आवग्रिनो हादोंमोन। बिसोरनि मुङा बिट्टुपन मेधि आरो अर्चना बर्मन। स्निथि मासियाव गासै 6 जायगा आवग्रिनो हादोंमोन। बिसोरनि मुंफोरा जाबाय जयतिपाल तालुकदार, शर्मिष्ठा भगवती, प्रियानिश बरदलै, दीपशिखा बरुवा, आश्लेषा शर्मा, निशा शर्मा। 8थि मासियावबो गासै 6 जायगा आवग्रिनो हादोंमोन। हर्षित बर्मन, अलिभिया बरा, राजनन्दिनी बायद्य, तेजाल अग्रवाल, उदेशन बरदलै, नेहा उपाध्याया। बिसोर गासै नाम्बार मोनदोंमोन 590। 9थि मासियाव गासै 10 फरायसाफोरा जायगा आवग्रिनो हादोंमोन। दिवेन एपि शर्मा, आकाशदीप बायन, धृतिसमन दत्त, थाबिबुल हक, फर्था प्रतिम बरा, बिदिशा नाथ, सृष्टि नन्दा काश्यप, अरिन बायन, ज्योतिर्मय दत्त आरो अनसुया ठाकुरिया। बिसोर गासै नाम्बार मोनदोंमोन 589। जोबथा 20थि मासियाव गासै जायगा आवग्रिनो हादोंमोन 18 जन। मुंफोरखौ फारियै बुंलांनि। आलमिना खातुन, अनुभव कपिल, बिश्वदीप नाथ, आनानिया बारादायास, अनिखन घना गगৈ, आयन मित्रा, कौस्तभ ज्योति नाथ, उदिति दास, दिव्या ज्योति लक्कर, धृतिस्मिता देखा, हिमांशु दास, रक्ततपाल बरा, कलल बिश्वास, सौरभ बर्मन, मयन अग्रवाल, जुरिस्मा चक्रवर्ती, अनुराग बरा आरो जोबथारनायाव एमडी हामादुर रहमान। टप 10 लिस्टआव जायगा आवग्रिनो हानाय फरायसाफोरा बिसोरनोमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, बर' फरायसाया सासेबो टप 10 लिस्टआव जायगा आवग्रिनो हायाखै। बिनि थाखाय जों फरायसा, बिमा-बिफा, फोरोंगिरि गोब्राब नाजानांगोन। बे बोसोराव हायासैब्लाबो उननि बोसोरफोराव हागोन होननानै मिजिं खालामनाय थाबाय। जायफोर फरायसुलिफोरा आनजादाव उथ्रिसार जानो हाबाय बिसोरनिसिम मेनि कंग्रेचुलेसन्स। आरो जायफोर फरायसुलिफोरा रिजाल्टआव मोजां जायासै बिसोरखौ फिन खेबसे नाजानो गुरै खावलायनाय थाबाय। फिन खनसे नाजाफिनो।
नोंथांमोना बे खौरांखौ बयनोबो शेयार खालाम जाहाथे सोरबाफोर मिथियै सुबुंफोरा मिथिनो हायो। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ। भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों। जै बर' हारिनि।